Yang ra samang में है Philip देखिए देखो सब है from Jonathan Club Jolai Suri वो भी ऐसे आगे तो कहीं बोले आगे मेरे तक तेरे को उम्र हो जाए सो आरो बेटेल गोल्डन पुलिस बेटेल आगे तो MP Musahari, our referee board chairman, Logote assistant secretary, Kosega district sports system. Thank you. Aru, देखते हैं all India, राज्य पूरी ऐसे referee. काम सारा में हम बोलते हैं जोनाइश. राजेश उस्मानदारी माधव सोरेन गणेशु धन्यवाद बे समाव जोङो कसुगावनि R&D फिल्डआव दङ बे R&D फिल्डआव जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बी डिभिजननि लिग सोलिबाय थादोंमोन आरो बेखौ 7 तारिखनिफ्राय लानानै दिनै जुलाइ 25 तारिख दिनैहाय फाइनालनि दिन दंमोन आरो बे फाइनालाव जोंहा जलाइस्रिनि जनता क्लाब आरो मान्दारिनि जोंहा जुनियर स्पर्टिं क्लाब बिथांमोननि गेजेराव बियो फाइनाल मेचआ जादोंमोन फाइनाल मेचआव बिथांमोना मोन्नैबो टीमा गरनै सोखांनायनि उनाव बेवहाय पेनाल्टी किक टाइ ब्रेकार जादोंमोन आरो बे टाइ ब्रेकाराव जोंहा जलाइस्रिनि जे जनता क्लाब बिथांमोना देरहानो हाबाय आरो देरहाखांनायनि उनाव जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउशन जादोंमोन बान्था राननाय हाबाफारि बे बान्था राननाय हाबाफारियाव जोङो बिथांमोननो बान्थाखौ राननो हादों बेवहाय साबसिन गेलेगिरिनिबो बान्था बेवहाय हाई स्करारनिबो बान्था हरनाय जादों आरो बेवहाय दिनैनि खेलायाव साबसिन गेलेनायनि बिथांनोबो जोङो बान्था हरनाय जादों चेम्पियन ट्रफी हरनाय जादों रानार्स आपनो ट्रफी हरनाय जादों आरो ट्रफीजों लोगोसे जोङो बिथांमोननो रांबो हरफानाय जादों दा बे समावहाय जोंहा दिनै मोजाङैनो जोबनानै थांबाय आङो बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे दिनैनि हाबाफारिसिम जाय बिथांमोनहा
फुटबलगिरि बिथांमोनखौ सापर्ट होफैदों, एनकारेज होफैदों, थुलुंगा होफैदों। बिथांमोननिसिम आंनि आसानि तरफनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। आरो जाय बिथांमोना दिनैहाय रेफारि बर्ड आरो GDSA-निफ्राय जोंखौ बिथोन होफैबाय थादों, बिथांमोननिसिमबो जोङो कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो नोंथांमोनखौबो जे दिनैनि हाबाफारियाव फैनानै हेफाजाब होफैनायनि थाखाय नोंथांमोन चेनेलनि दैदेनगिरि नोंथांमोनखौबो कासानिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों। आंखौ बाबायना मिथिखादों बाबाथाय आंखौ थुननांगौ मिथिखागासिबो।